खुलुमबाय आंनि मुं कुन्जलता बरु आंनि गामिया जाबाय सेन कसारिपारा आं सासे गेलेगिरि आं 1986 निफ्रायनो गेलेना फैदों बे ओनसोलनि रायजोनि आं मुं लाखिबोदों आं उन्दैनिफ्रायनो गेलेनानै आं दासिमबो गेलेबाय थादों आं 1987 आवनो आरम्भ खालामदोंमोन आं 1986 आव आं काबादि गेलेयोमोन आं काबादियाव नेशनेल गल्ड मेडेल मोनदोंमोन जोंनि असमनिफ्राय आं पार्टिसिपेट खालामदोंमोन दा गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव जादोंमोन जों फाइनेलाव देरहानो हादोंमोन काबादि हारियाना टीमखौ जों हरयनानै जों देरहानो हादोंमोन फाइनेलाव बिनि उनाव आं 90 आव आं एथलेटिक्सआव फैबाय मानोना आंनि बडिखौ नुनानै आंनि गुरा बुंबाय नोंथाङा एथलेटिक्सआव फै एथलेटिक्स गेलेबा नोंथाङा मोजां जागोन होननानै बेनिखायनो आं एथलेटिक्सआव फैबाय आं 2014 आव आं दिल्लीयावहाय नेशनेल गेम जादोंमोन बेयाव सिलेक्शन मोननानै आं जापानावहा आं एथलेटिक्स गेलेनो थांदोंमोन बेयाव आं मेडेल लानो हायासैबाबो आं 5th पजिशन मोनदोंमोन बिनि उनाव आं 2016 आव आं चाइनायाव आं नेशनेल मास्टार एथलेटिक्स गेलेनो थांदोंमोन इन्टारनेशनेल मास्टार एथलेटिक्स गेलेनो थांदोंमोन बेयाव आं फाइनेलावहा ब्रन्ज मेडेल मोननो हादों मानोना आं बहुत खस्थ' खालामनायनि गेजेराव आं गेलेनो थांदोंमोन आं फार्स्टखौनो लानो सेस्था खालामदों मानोना आं एसे असुबिदानि थाखाय आं फाइनेलाव ब्रन्ज मोननो हाबाय बिनि उनाव आं 1917 आव आं स्पेनाव थांदोंमन बेयाव 6 रेंक मोनदोंमोन दा बैसो आं इटालियाव थांना फैबाय बेयावबो आं फाइनेलाव आं 6 रेंक मोननो हादों इटालियाव आगस्टआव थांदोंमोन 2018 आव दाहै आं डिसेम्बर माहनि 20 आव आं गुजरातआव थांगोन आं बिनिफ्राय फैनानै आं 25 आव आं जापानाव आं वर्ल्ड मिट गेलेनो थांगोन दा आं प्रेक्टिस खालामबाय थादों थेवब्लाबो आं प्रेक्टिस मोजां खालामनो हायाखै नखा बार दै मानोना भकतपारा जायगायावहा एसे फिल्डनिबो प्रब्लेम दङ मानोना फिल्डखौ खोबाय थादों माने थेर बेथेर जाना दङ आं नामाव प्रेक्टिस खालामो गेजेर गेजेर थांना आं मंगलदैयाव बै स्टेडियामावहा प्रेक्टिस खालामहैयो मानोना बेसेबां मिटार खारो आं 100 मिटार 200 मिटार 400 मिटार आं मोजां आं मुं लाखिनाया आं 200 मिटार जापानाव वर्ल्ड मिट गेलेनो थांगोन थाखाय आं मंगलदैयाव सम सम थांना आं स्टेडियामाव प्रेक्टिस खालामहैयो आं गुवाहाटीयाव थांबाबो आं ड्रेस लाखाना थांखायो आं बेयाव आं प्रेक्टिस खालामो आं दासिम जेबो असुबिदा जायाखै आंसो बुङो माब्लाबा गेलेनो बाद होनो नांसिगोन नामा ना है जाम्बि नोंलाय मानो बाद होननांगौ नों हानायसिम गेले आं नोंखौ हेल्प खालामगोन रायजोनिफ्राय ओनसोलनि इन्डियानि मुं लाखिनो थाखाय नों सेस्था खालाम नोंखौ इसोर बोराइ बाथौआहै मेगन गेवना नायगोन मानोना जों बर' हारि आं बहुद प्रब्लेमावबो गोलैदोंमोन मानोना जों बर' हारिखौ बहुद बायदि बेलेग हारिया बहुद नागारो मानोना है बर'आसो फैबाय बर'आसो हागोन बिदि बुङो आं मेगन मोदै लाना बहुद बिदि आं प्रब्लेमाव गोलैदोंमोन आं एम लादोंमोन नोंसोर आंखौ बिदि बुंदो आं नोंसोरनि थिगैनो आं बांद्राय आं बे ओनसोलनि इन्डियानि मुं लाखिगोन होननानै आं माने एम लादोंमोन आरो बेनिखायनो आंखौ इसोराबो एसे अनदो आंनि बिसाया जिबायदि आंखौ खस्थ' खालामनानै बिदेशआव गेलेनो थिनहरो रां रुफानिबो आं बहुद प्रब्लेम जायो आं दा बै इटालियाव गेलेनो थांनायाव आं बेंक बेलेन्स दैथिननांगौ जानायाव 3 लाख थाखा आं माने फाग्लि बिदि आं जादोंमोन जे आं 3 लाख थाखा बेंक बेलेन्स दैथिननांगौ माबायदि जागोन होननानै बे समायावनो सासे गुबुन हारिनि मानसि सासे फैनानै कुन्जलता नों मानो इमान दुरबल जादों जों दङ नङा नोंखौ जों सहाय खालामो नों बेंक बेलेन्ससो दिन्थिगोन नोंथ' जोंनि थाखाखौ नों लाया नङा बेनिखायनो आं 3 लाख थाखा आंनो बेंक आंनि एकाउन्टआव सोना होबाय बिनि उनाव आं मोजाङैनो आं गेलेनो थांना फैनो हाबाय नाथाय
मेडेल मोननायबा मोजां जागौमोन खिन्थु आं फाइनेलाव आं 6 रेंकसो लाखिनो हाबाय सरकारनिफ्राय बिदि आं मुथा थाखा मोनाखै आंनो होदो रिहन साराबो होदो जगदीश सरकार होदो आरो बिथां जोंनि बे मंगलदै समस्तिनि MLA गुरुज्योति दासआबो होदो खिन्थु आं बिदि मुथा रां मोनाखै जिमान खरस खालामदो आंनि हासबेन्डानो खरस खालामदो बे ओनसोलनि रायजो राजाफोराबो आंखौ बहुत हेल्प खालामदो आंनि आंगो गामिनि मानगोनां आदा पबन मुवाबो आंखौ बहुत हेल्प खालामदो बे हेल्पखौ लानानैनो आं बिदेशआव गेलेनो थांदोंमोन नाथाय बहुतखिनि आखा खालामनाय जादोंब्लाबो आं साक्सेस जानो हायैनि खारनाव आं गावनो एसे नार्भास जादोंमोन आंनि बिसाया बुंदों नार्भास जाना नों गासै हायाखै नों नेक्स्टआव हागोन नङा नों मा सिन्था खालामदों नों प्रेक्टिस खालामबाय था आं नोंखौ जिमान हायो जिमान दावगानो हागोन बेनिखायनो आं नार्भास जायाखै आं प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरो दा बे फुजा जोबनायनि उनावनो आं आराम्भ खालामगोन प्रेक्टिस खालामनो बिदि माने आं फार्स्टआव बेयाव हाबा जाना फैनायनि उनाव 92हा बेवहा एकदम माने बेसेबां माने डेभेलप नङामोन आरो आंखौ माने हाबा जानाय आइजोआलाय मा गेलेनो लासिं सिं बिदि ड्रेस गानना फैब्ला ट्रेकसुट गेलेना फैब्ला एसे माहाय मुगैनाय बिदि नायो आरो आं माने दाबो मनाव दङ सासे टिचारा बिदि न'खराव खामानि गैयिफोरासो बिदि गेलेयो बिदि होननानै बुंदोंमोन आं बिखौ दाबो गोसोआव लाखिबाय थादो आं बे खालि आं मेगन मोदै फखरना थांदो आरो नों आंखौ बिदिसो बुंदों ना आं बे ओनसोलनि आं इण्डियानि सासे खेलुवै जानासो नोंनि सिगाङाव आं माने गोख्रों जाना दिन्थिगोन आं प्रेक्टिसखौ लादोंमोन आरो बिखौ इसोरा आंखौ मेगन गेवना नायबाय आरो सासे खेलुवै जानो थाङोब्ला प्रेक्टिस खालामनोबो एसे खस्थ' खालामनांगोन आरो सासे गुरु हमनांगोन बे गुरुआसो सासे खेलुवैखौ माने दावगालांनो हायो मानोना स्कुल टुर्नामेन्ट बा डिस्ट्रिक्ट नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनो थांब्ला बहुत खस्थ' खालामनो नांगोन जानाय लोंनायनिफ्रायनो माने सिखारनाय उन्दुनाय सिखारनायनिफ्रायनो प्रेक्टिस खालामनायनिफ्राय बहुत खस्थ' खालामनांगौ मानोना जों साराय सारिथायावनो सिखारना उथियो जों आं 5टायावनो प्रेक्टिस खालामनो थाङो बेखायनो खेलुवै जाब्ला बेखिनिखौ माने खस्थ' खालामनो हानो नांगोन आं गुरु हिसाबै दाने मंगलदैनि सासे सार बिथाङा नासिरुद्दिन साह आं हाबा जायो आगोलाव स्कुल लाइफनि खोथा बिनि उनाव आं हाबा जानायनि उनावहा आंनि हासबेन्डआ नेसनेल लेभेलनिनो बिथाङा काबादिनि रेफारि बिथाङानो आंनि गुरु दासिमनो बिथाङानो गुरु जाबाय थाना दं आरो आं एम लादो आं न' खाथियावनो आंनि आफानि सम्पति दङ बेखौ आं कचिं स्कुल खुलिनो सानदों आरो लोगोसे आं हस्टेलबो खुलिनो सानदों आं दा बे जापाननिफ्राय गेलेना फैनानै आं आराम्भ खालामगोन सानदों आं उन्दै लाइमोनफोरनि थाखाय बेखौ आं खालामनो नागिरदों इसोरा मा खालामो मिथिले आरो इसोरनि बोर लानानै खालामगोन बेखायनो आं रायजो राजानिफ्रायबो आं एसे हेल्प बिगोन मानोना आं हारसिं खालामबाबोथ' जायाना रायजो राजानिबो हेल्प नांगोन इसोरनिबो बोर नांगोन बेखौ आं माने आंनिफ्राय आं बेखौ सानदों आरो दा बैसो जोंनि बे मंगलदै समस्तिनि गुरुज्योतिया बे मिनि स्टेडियाम बनायनो 20 लाख रां होदोंमोन बेखायनो दा माने वाल होबाय आरो माने फिल्डखौबो एसे हा होदो दाबो मोजां जायाखै बे 20 लाख थाखाया जेथिया बे कमप्लिट जागोन हाबा मावनाया होमबासो फिल्डआ अखरगोन दा बेनिखायनो आं सरकारखौ माने रिकुवेस्ट खालामदो जेन बे भकतपारा ओनसोलनि लाइमोनफोरनि कारनावहा माने थोरैनो माने बे स्टेडियामखौ दिहुनना होनांगौ आरो गेलेनायखौ सुबिदा खालामना होनांगौ आंनिफ्राय रिकुवेस्ट आं सासे इन्टारनेसनेल खेलुवै हिसाबै आं सरकारखौ रिकुवेस्ट खालामदो बे भकतपारा जायगायावहा बहुद माने प्रब्लेम माने फिल्डआबो बारा मोजां नङा एसे फिसा थेवब्लाबो माने सरकारा बे मंगलदै समस्तिनि MLA आ होदो आरो जोंनि बे BTC-निबो बिथां EM बिथांमोनाबो नायनांगौ मानोना उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनानै जोंनि बर' हारिखौ नाम लाखिनो हायो बेखौनो आंनिफ्राय बिथांमोनखौ आं खावलायहरो आं बे फैबाय थानाय डिसेम्बर मासावहाय आं गुजरातआव थांगोन नेसनेल गेलेनो आं बिनिफ्राय फैनानै आं जापानाव वर्ल्ड मिट गेलेनो थांगोन दा आं प्रेक्टिस खालामबाय थादो बे फुजा जोबनायनि उनावनो आं आरो मोजां प्रेक्टिस खालामगोन
आं मोजां मुं लाखिनो सेस्था खालामगोन मानोना आं सासे इन्टारनेशनेल खेलुवै बे ओनसोलनि आं सासे आइजो गतिके आं बर' माहारिनि नाम लाखिनो कारणाव आं थैनाय थांनाय आं मिथिया लाबिनो आं नखा बारखौ आं साना लाबिनो आं प्रेक्टिस खालामनानै आं मुं लाखिनो सेस्था खालामगोन रायजोनिफ्राय बेखौनो आं आसा खालामदो आंनो जेन बिथांमोना आफा बाथौनि बोर सारस्रि हरो